बे दाउखुमै राजाया अबाव थांखो माथो दासिमबो मोनफैयासै बे साला आंनो दिनै दख'ना बायनो फैसा हरनो होननाया अबाव थांखो बियो साला ना खारखोमाबायसो दख'ना बायनो फैसा हरनांगौ जानो गिनानै र' बेखौ फैथोल' दायोसो मोनगोन बियो आंजों जाब्राना रुफालि टाइमा खैथा जाखो नायनाय खेबसे घड़ियाव 10 बाजिलायलांबाय होनबा दासिमबो फैलायो आंहा 10 बाजियावनो थांनांगौमोन हाथायाव दा मोजांखौ गुबुनासो बायगौलाय लांजोबसिगोन बे बेखौ र'लै बबाव थांनो बियो ना सोरबा सिख्लाफोरजोंसो लाइन मारिहैबाय थाखो बियो बोराय मांग्रांग्राहांनो दासिमबोथ' गांसो गोरलै नागिरनायखौ गारखाया बियो गोसोआ बोरायदोंबाबो बियो मानसिया बोरायदोंबाबो गोसोआ बोरायाखै बिना साला र' बिखौ मोनथारसिगोनसै आंजों बाराबा बहा खारनाय मोग्ला दाउखुमै राजा साला न' लानो गियान गैया नोंहा मोसौआनो दख' न'आव लाबावो हराव मोनाब्लियाव फैनानै गलियाव थाफैयो साला नों न' लानो गियान गैया नोङो अबाव खारनानै थायो ना बेलेगनि हिनजावफोरजों लाइन मारिदों ना सिख्ला गोरलै नागिरदोंमोन मोग्ला दाउखुमै राजा साला नै बेनियाबाथाय जाथारलायबाय नै अखाफोर जहाबनायनि जाथारलायबाय बेनियाबाथाय बेबदिनो दे अखाफोर जहाबबाथाय बिदिनो बखिखागोन आरो मा सोमोन्दो दंथाय बिहा नोंखौ मा होनबावनो आंखौलाय मानो नांबाय थागौ नोंलाय सान हरनो हराव नांगौ बे सानावलाय नोंलाय आंखौलाय मानो नांगौ दिनै साला एसेबो बेरायनो मोना जाहैबाय हाबा जानायनि महा डिस्टार्बखौनो खालामना लाबायलां साला सिगांनो सेंग्रायावनो मोजांमोन बेराय मोनजायोमोन दा हाबा जानानै माथो बेरायनोबो मोनला खालि रायजानाय मा जाखोथाय उफ खस्थ'सो मोनबाय आं बिदि सानो नों ओमफ्राय सिगां बे आंखौलाय मानो लायनाय नोंलाय आंखौ मानो लायनाय खावना लायनाय मानो लायो आंहा गुबुन सेंग्रासो थांगौमोन ना नोंलाय सोर खावना लायनो होनायलाय नोंखौ खावना लायबा लायनानै इयाव आंखौ बिदिसो बखिदोना मोजांसो बखिदोना दानो मोनगोनसो नों जाब्राङा मिथिबाय मोग्ला दाउखुमै राजा साला फिनो हाया गारा लाबोदों बेयाव आंहा बिमा बिफानियावनो जाबाय थागौमोन जालायबाय बिनिया फागिनिया बेदि जाबायदि सिरि थादो बे थांखांनाय बाथ्राफोरखौ रायखांनाय मा मोनबावनो बेलाय थांखांनाय बाथ्राफोरखौ रायखांबाय थायो मा सोरबा थांखांनाय बाथ्राफोरखौ रायखांनो हामा फाग्लिलाय दि दाबोथ' आं नोंखौ फिदोंना मा होदों मा होआखै नोंनोलाय मोनजाबाय थादोंना आंनि सायाव ना बेदर जौ सेरेब मा नांबावो बिनिफ्राय मा नांबावो बेलेगारि साला ओंखाम बोथिसेखौनो मोनजाबावा मिथिगौ नों मिथिगौ ओमफ्राय बोरै आंनो दख'ना होगोन होननाया दख'ना बायनो दिनै फैसा हरगोन होननाया 10 बाजियावनो आं हाथायाव थांनांगौमोन नै 11 बाजिलायलांबाय दा मोजांखौ लांगौजोब्बाय बिसोरो बेलेगफोरा दा मालायनि आग्लाय खुन्दाफोरखौसो मोनलायलांसिगोन आंहा दहायनो नागिरबाय थादों बबा खारना थाहैनाय गैलालै फाग्लिखौ आंलाय हाथायाव थांबाय होननानैसो 11 बाजिनायखाय फैलायबाय न'आव नय रखरा दानाबा जाबाय थां हरनां मारसिगोनसोखोना रखरा थगायनो नाजानि आं एसे बुस्लायना थगायनांगोन नङाबा जानाय नङा ओरैनो फैसायानो गैखाथारा रखरा माखौ हरनानै आंहा माखौ सोलिनांगौ देनाय बिमा दख'नाखौ फैगौ हाथायाव लाबा जाया होमबा फैसा आंनिया मैया बायजोब्बायलै हाथाय खालामनानै मैया बेदरबो लाबोबायना अमा बेदर नारजिजों जानायालाय मैया नारजिजों जानो होनना लाबोनाया ओमफ्राय आरो बिदिनो आं मैया गिन्दिबो बायबायना आरो बिदिनो बायजोबलांबाय हाथाय खालामनायावनो बिमा नेक्स्ट हाथायाव लादो दे दा फैसाबो गैथ'थारला आंनाव बावगारथारदों नङाबा लाखिगौमोन आं दे जेबो नंला दे दिनै 11 बाजिबाय नालाय नेक्स्ट हाथायाव लादो दे आं मिन्थिया आंनो दिनै नांगौ ओरैनोबा मानसिफोरा गोदानखौ बायग'जोब्बाय गोदान डिजाइन ओंखारनायखौ
आंहा होमबा उनाव फुराना डिजाइनखौ बायनांगोन नामा? गैयाबा नोंनो माखौ हरनांगौ देनाय गैयाबा? दाख्लैबो मोनासै आरो दिनैबो थगायलायबाय। नोंनो दिनै ओंखामबो सङा आं गामियावसो बेरायनो थांगोन आं। थानाङा मोख्ला दाउखुमि जाला नोंखौ गारनानैसो खारसै आं। दख'ना मोना गोदान गोदान दख'ना नांगौ आंनो। न'नि नोंखौ गारनानैसो खारसै आं बेलेगाव हौवासो लाना खारसिगोन आं। थाखालाबा आं नोंजों बेनाव थाखाला आं खारनोसै आं। थानोङा हारसिं। ओइ बिमा इदि नङा र' इदि नङा फाग्लिलाय एसे बुजिनो नादा आं नोंनो फैगौ हाथायाव बायना होगोन होन्दोंना अबाव बिदि थांलाबायनो फाग्लिलाय फाग्लिनो र'ना बुजिलै मानो बुजिथारा नोंलाय फिथर आंनि बुजिया